खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। तामुलपुर डिस्ट्रिक्टनि जानानै बड'लेण्ड गट टेलेन्ट फैबाय थानाय नैथि सिजोन 2। दा बे हाबाफारिखौ जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सुक्लाय पार्कनि खाथियाव थानाय बारदै सिख्ला अडिट'रियाम हलाव लानाय जादों। दा बे हाबाफारियाव गोबां रोखोमनि आयदाखौ लानानै खुंफुंनो आखायाव लादो, जेराव बे जाहैबाय सावगारि आखिनाय, फेसन, मेथाइ रोजाबनाय, मोसानाय बायदि बायदियै लानाय जादों। दा साफ्रोमबो जायफोर गोसो गुदुं बादायारि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय जे जेसेबांखिनि जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि हालामाव थानाय आरो गुबुन खाला डिस्ट्रिक्टआव थानाय बिथांमोनखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। लोगोसे देरहानायनि बिथांमोननो नोगोद 1,50,000 रां आरो गासै होनाय जागोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ नेसनेल लेभेलाव लाना थांनाय जागोन, जाहाथे बिसोरो मोसानाय, मेथाइ खननाय आरो बायदि बायदि रोखोमनि पेसन, बिब्दिनो सावगारि आखिनाय, बेफोरबायदि बिथिङाव बिथांमोनखौ गोबां स्कप होनाय जागोन। लोगोसे बिथांमोननि जे हाबाफारिखौ लानानै जोंनि बिटिआर हालामावबो बे हाबाफारियाव मावनो जागोन आरो बड'लेण्ड गट टेलेन्टआव बे बिथांमोनखौबो जों बिथांमोनखौबो अरायबो लानानै आगुवायलांबाय थागोन। गोजोन्थों।